दिल्लीनि पार्लियामेन्टआव हिन्दी इंराजि रोङै बिजाथिया जेबो उदायहैनाय नङा। बे बाथ्राखौ बुंदों BPFनि लाइमोन नेहाथारि स्टार केम्पेइनार कास्टम बसुमतारिया। जयन्त बसुमतारिया बिथाङा ना इंराजि रोंगौ ना बिथाङा हिन्दी रोंगौ। इंराजि रोङा मानसिया बोरैबा जुदि पार्लियामेन्टआव दिल्लीयाव जुदि MP जालाङोब्ला बे फंसेबो खोथा बुंनो हानाय नङा। जाहारबारियाव स्टार केम्पेइनार कास्टम बसुमतारिनि आगान। जाहारबारिनि रायजो राजाफोरा लोब लोब फैनानै कास्टम बसुमतारिजों दिनैनि हाबाफारिखौ गोग्गोमैनो जाफुंसार होफैयो। खाम्फा बरगयारिया गोरों बिजाथि, हिन्दी जेना इंराजि जेना। बेनिखायनो UPPL आरो एबसुआ खाम्फा बरगयारिनो 1 नं क'क्राझार लकसभा बिसायख'थियाव भट होनांगौ। जाय जाय क'क्राझार समस्तियाव गोलैनाय साफ्रोमबो रायजो राजाया जाहाथे हिन्दी गोरों इंराजि गोरों मानगोनां खाम्फा बरगयारिखौ जाहाथे देरा होयो। साफ्रोमबो एबसुनि मावथि आरो साफ्रोमबो UPPLनि आरो साफ्रोमबो BTCनि रायजो राजा बिथांमोनाबो जाहाथे नांगोलाव भट होयो। जाहारबारियाव जोंनि BPFनि जानानै इलेक्सन फोसावदिङाव जों बाहागो लाफैदों आरो गोबां जोंनि रायजो राजाया BPFखौ मदद होनो थाखाय बिथांमोनहा खोथा होदों आरो जोंनि मिथिङाव बिराद लोब लोब। दा जों बेखौल' लाइमोन BPFनि जानानै क'क्राझार समस्तियाव गोलैनाय साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायो जे जोंनि MPआ गोरों गोरा जानो नांगोन। एबसु आरो UPPLनि केन्डिडेट जयन्त बसुमतारिया बिथाङा ना इंराजि रोंगौ ना बिथाङा हिन्दी रोंगौ। आं बिथांजों एबसु मावनानै फैनाय सासे हिन्दी रोङा इंराजि रोङा मानसिया बोरैबा जुदि पार्लियामेन्टआव दिल्लीयाव जुदि MP जालाङोब्ला बे फंसेबो खोथा बुंनो हानाय नङा। ओंखायनो बै दिल्लीनि मानसिफ्रा मिनिगोन जे क'क्राझारनि MPआ मा हिन्दीबो रोङा मा इंराजिबो रोङा। नों भारतनि प्राइम मिनिस्टार, हम मिनिस्टार आरो फाइनेन्स मिनिस्टार बिथांमोनहा इंराजि नङाबा हिन्दीसो बुजियो। ओंखायनो जोङो BTCनि रायजो राजा जाय जाय क'क्राझार समस्तियाव गोलैनाय साफ्रोमबो रायजो राजाया जाहाथे हिन्दी गोरों इंराजि गोरों मानगोनां खाम्फा बरगयारिखौ जाहाथे देरा होयो। मानोना खाम्फा बरगयारिया बिराद मोजां इंराजिबो रोंगौ बिराद मोजां हिन्दीबो रोंगौ आरो बिथाङा सासे बिराद गोरों गोरा। दा आवगायनि MPआ 10 बोसोराव हिन्दी आरो इंराजि रोङैनि थाखाय पार्लियामेन्टआव जेबो बुंनो हायाखै। दा ओंखायनो साफ्रोमबो एबसुनि मावथि आरो साफ्रोमबो UPPLनि आरो साफ्रोमबो BTCनि रायजो राजा बिथांमोनाबो जाहाथे नांगोलाव भट होयो। मानोना जोंनि मान सन्मान क'क्राझार MP लकसभा समस्तिखौ दिल्लीयाव सासे मानसियानो मान सन्मान लाबोगोन। बेनो जाहैबाय MP लकसभानि MP बिथाङा पार्लियामेन्टआव खोथा बुंनानै ओंखायनो सासे गोरों गोरा राफोद बे बिजाथिखौ हरनो नांगोन। ओंखायनो साफ्रोमबो क'क्राझार लकसभा समस्तिनि गोलैनाय बिथांमोनखौ खावलायनाय थाबाय जाहाथे खाम्फा बरगयारि इंराजि आरो हिन्दी गोरों बिथांनो जाहाथे भट होयो। आरो बे थांखिखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बे थांखिखौ साफ्रोमबो UPPLनि मावथि बिथांमोनाबो नांगोलाव भट होनानै खाम्फाखौ देरहाहोयो इंराजि आरो हिन्दी गोरोंखौ। नङाबा बोरैबा जुदि जयन्त बसुमतारिया देरहालाङोब्ला जोंनि मान सन्मान थानाय नङा। सासे रोङै मानसिखौ बोरै MP खालामगोन होननानै भारतनि मानसिफ्रा जोंखौ मिनिगोन।